दिनैनि साना जाबाय गोथार बाथौ सान। गोथार बाथौ साना माबोरै जाखो निश्चय नोंथांमोना सोरबाया मिथिनो हागौ, सोरबाया मिथियाबो जानो हागौ। गोथार बाथौ साननि सोमोन्दै मोनसे माइथोलजिस दङ। जाय माइथोलजिसखौ बुंनो थाङोब्ला बिराद गोलाव जागोन। आं सानदो बावदियानि खोथाखौ कमप्लिट बुंजोबनो नांगोन, अब्लाना मोजाङै बुजिगोन। आं नाथाय दिनै बुंजोबनाय नंलियासै, माब्लाबा सम मोनबा बुंबावगोन। जोंहा मोनसे समाव आं थेवब्लाबो सुंद'यै बुंनो नागिरदों जे बाथौखौ जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ मानो गोथार बाथौ सान महरै लाखो? गोथार बाथौ सान माने मा? जों बे खोथाखौ मिथिनांगोन एसेब्लाबो। जे बाथौ साना जाबाय, जोंनि गोथार बाथौ साना जाबाय बाथौ धोरोमनि मोनसे फोरबो उत्सव। बाथौ धर्मीय मानसिफोरनि मोनसे उत्सव। बे उत्सव जों जायखौ फोरबो होननानै बुंनो हायो। बे बाथौ धर्मनि मानसिफ्रा दिनैनि सानाव गासैबो उत्सव बादि फोरबो बादि जों बाहायदों। बेनिखायनो मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ जोङो नैबे दिनैनि गोथार बाथौ सानखौ जोङो बाथौ धोरोमनि मोनसे उत्सव महरै जों फालिनाय जायो। बाथौ धोरोमनि मोनसे फोरबो महरै फालिनाय जायो, धर्मनि उत्सव महरै फालिनाय जायो। जों बेखौ मानिनांगोन। आरो बेनि अनगायैबो मागो दाननि नैथि मंगलबारा मानो गोथार सान जाखो? मागो दाननि नैथि मंगलबारखौ जों मानो गोथार सान होननानै लाखो? बेखौ लायालासिनोथ' दस्रा सानखौथ' लानो हायोमोन। जों दस्रा सानखौबो लानो हायोमोन। दुलाराय बाथौ गौथुमा बे सानखौ मानो लाखो? बेयो मोनसे साननो गोनां खोथा। जोङो मोनसे माखासे जोंनियाव बिजिरसं होननाय मोनसे साब कमिटि दङमोन दुलाराय बाथौ गौथुमा। रिसार्च एन्ड पाब्लिकेसन साब कमिटि मोनसे दङमोन। बे साब कमिटिनिनो आङो थांनाय बाराव आं कनभेनरमोन। आरो बे रिसार्च एन्ड पाब्लिकेसन साब कमिटियावनो जों ओरैबायदि मोनसे बिजिरनानै नायबाय, आसल मथे मागो दाननि नैथि मंगलबार साना मानि थाखाय गोथार? आरो बे गोथार सानखौ जोङो जुदि रायजो राजाफोरनो बिजिरनानै होनो हायाब्ला रायजो राजाफ्रा मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ गोथार सान महरै गनायनाय नङा, मानिनाय नङा। आरो बेखौ साननानैनो जोङो मोनसे गोथार बाथौ साननि गुमुर होननानै गांसे बिजाबबो जोंनो दिहुनदों। जायखौ जोङो खस्थ' खालामनानै सान हर जोङो ज' जलायलायनानै बेखौ रनसायनानै जों दिहुनदों। दा बे हिसाबै बेयाव थानाय खोथाखौनो आं फंनैसो बुंनो थांदों। जायफ्रानोखि बाथौ थान्दै दं, बाथौ थान्दैयावबो जों बेखौ सोसनखाबाय। बेखौ नायोब्लाबो मोनगोन। आरो नङाब्ला फिसा मोनसे बुकलेट दं, गोथार बाथौ साननि गुमुर। बे बिजाबखौ सोरबा मोनदोंब्ला बेयावबो मोननो हागोन। आङो बेनि मोनसे माइथोलजिसनि खोथाखौ एसे सुंद'यै बुंनो नागिरदों। 10-15 मिनिटनि समाव टाइमाव जोबनाय हिसाबै बे जाबाय गोदो गोदाय जोंनि बर' मानसिफ्रा, बर' रायजोफ्रा, रायजो राजाफ्रा गोदो गोदाय बेसेबांबा अन्थाइ जुगनि बिनि सिगांनि जुगनिफ्रायनो जों जेब्लानोखि नैबे जायगायाव जों रायजो जानो रोंबायमोन। हाग्रा बंग्रा बेराय रायजो जानायनिफ्राय जोङो न' बां लुनानै थानो रोंबायमोन। बे रोंखांनायनि उनाव जोंहा रायजो जानायनि थाखाय जोंनि गेजेराव खुनु आसार बिसार जेबो गैयामोन, फुजा फोरबो जेबो गैयामोन। आरो बे गैयिनि थाखायनो जोंनो मोनसिंसिं बोराया फैनानै बे आसार खान्थि फुजा फोरबो गासैखौबो जोंनो होलांदों, गासैखौबो जोंनो फोरोंलांदों। आरो बे फोरोंलांनायनि सिगाङावनो जोंहा माखासे खोथाफोर दंबावो। जेब्लानोखि मोनसे गामियाव सेंग्रा सिख्लाफोर माखासे दङमोन, बेनि गेजेराव खुनु बे बिसार गैयामोन। रायजो राजाफोरनि गेजेराव जेबो सानलायनाय गैयामोन। जाय जेरै गोसो ओरैनो मावोमोन। जोङो जेब्लाबो नियम निथि जोंनि गेजेराव गैयामोन। नियम निथि होननानै बुङोब्ला सोरबा मानसिफ्रा मिथिस्लाबनाय नङा। नियम निथि होननानै बुङोब्ला नैबे फुजा खालामनायनि नियम निथिजों लोगोसे जोंनि हाबा खुंनायनि नियम निथि, मानसि थैब्ला मानसि गारनो लांनायनि नियम निथि, सारादु खुंनायनि नियम निथि, जोंनि मोनबा फोरबोफोरखौ फालिलांनायनि मोनसे नियम निथि आसार खान्थि, बेफोर जिनिसफ्रा गैयामोन। आरो बेफोर गैयैनि थाखायनो जोंनि मानसिफोरनि समाजाव इनाय बे बिसारा सोलिदोंमोन।
नांलाय खमलाय जायोमोन कुनु मान सन्मान गैलायै जायोमोन बे समावनो दाबसे गामियाव बेबादिनो सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव बे बिसार सोलिदोंमोन आरो बे बिसारखौ सोलिनानैनो बेखौ उद्धार खालामनो थाखायनो बेखौ फोनमोनहोनो थाखायनो मोनसिंसिं बोरायखौ जोंनि नैबे बाथौ थानदायाव थानाय इहिउ बोराया जोंनि बाथौ धोरोमनि सासे गुरु बेनो आरो फार्स्ट दौरिमोन गोथारसिन दौरिमोन इहिउआ आरो बेजोंनो लोगोसे सासे दंफायोमोन बेनो जाबाय गथिया सासे दौदिनिमोन गथियानो बयनिख्रुइ गोथारसिन दौदिनिफोरनि मादाव गथि होननाय मानसिया बिराद गोथारसिन दौदिनिमोन बे सानैखौ लानानै सानसेखालि सान्दो बावदियानि थिननायाव बावखुंग्रि हाजो सेराव बेबादिनो खेराइ होनो थाखाय मोनसे लाहार फाहार खालामदों बावखुंग्रि हाजोआ जा क'क्राझारावसो दं जोंनि बे जायगायाव गैया बे जायगायाव खेराइ होनो थाखाय खेराइ होनानै मोनसिंसिं बोरायखौ लिंहरनो थाखाय सानसेखालि बायदिसिना सावरायनायनि गेजेराव नांलाय खमलायनि गेजेराव बेबादिनो हाबाफारि लानानै बेफोरबादि हाजो थिलालायाव बेबादि खेराइ फोरबो मोनसे खुंदोंमोन आरो बे खेराइनि दौरियानो जाबाय इहिउ जों जायखौ बाथौ थानदायाव मोनो इहिउ बोराय इहिउ बुरै आरो बेयाव बे खेराइयाव मोसाग्रा बयनिख्रुइ गोथारसिन दौरियानो जाबाय दौदिनिया जाबाय गथि दौदिनि बे गथि दौदिनिखौ जों मंगलसिं हाज'वारि सारा जोंनो होदों बेनो गोथारसिनमोन बयनिख्रुइ आरो बेनिफ्राय जोङो इहिउ बोरायखौ जोङो बाथौ थानदायावबो मोनखादों सिगांनि माखासे सावरायनायनिफ्रायबो बेखौ मिथिलांखादों बे हिसाबैनो बे जेब्लाखि बावखुंग्रि हाजोआव जेब्लानोखि खेराइ किस्ति खुंनानै खेराइ लिंनानै जेब्लानोखि मोनसिंसिं बोरायखौ लिंहरदोंमोन आरो बे लिंहरनायनि सानानो जाबाय मागो दाननि नैथि मंगलबारमोन नैथि मंगलबार बे नैथि मंगलबार खालि फुंनिफ्रायनो जाया लोङा दुगै लोबै गासिबो रायजो राजाफ्रा जोबोद गोथार गोसो लानानै खेराइ मोनसे होदोंमोन खेराइ खुंदोंमोन आरो बे खेराइयाव ओरैबादियै मानसिफ्रा ज'नानै गोसो गोरबोजों आर'ज खालामदोंमोन जे मोनसिंसिं बोराया सनानि जाख्लाजों जोंनि बेयाव बे जायगायाव ओंखारफैनांगौ ओंखारना फैनानै जोंनो मानसि समाजाव मोनसे आसार खान्थि फोसावलांनांगौ जेब्लानोखि बेबादि माखासे आर'ज खालामनायनि उनाव नै दाबादि साननिफ्राय बिराद सेस्था खालामै खस्थ' खालामबाय थेवबो मोनसिंसिङा फैया हरसे थांलायबाय जाया लोङा मानसिफ्रा आर'ज खालामगासिनो दं हरसे थोलो आर'ज खालामगासिनो दं जे आर'ज माने दानि बादि रोजाबनाय आर'ज नङा गोदोनि आर'जआ जाबाय ओइ मोन्थोर बादि रायनानै मोनसे रायसननाय मोनसे आर'ज बे आर'जनि गेजेरजों मोनसिंसिं बोरायखौ लिंहरदोंमन आरो बेबायदिनो लिंहरनानैनो जेब्लानोखि मंगलबार साननि सोरांसि समायाव बे सोरांसि समायाव मोनसिंसिं बोरायालायनो ओंखारबोदोंमोन सनानि जाख्लाजों आरो सनानि जाख्लाजों ओंखारबोनानै बे फैनाय समायाव दानि बादि लाइट गैयामोन सिगांनिया बे फिसा गावनि बे केरासिन थावजों फोजोंनाय सोरबा अर सुनानै अर सायनाय बेफोरबादिसो सोराङा जायोमोन बेनिफ्रायनो जेब्लानोखि मोनसिंसिं बोराया सनानि जाख्लाजों ओंखारबोनाय लोगो ओरैबादि नैबेबादि हाजो थिलाला जायगाया ओरैबादि सोरां जाफैजोब्बाय फुरा गासिबो बेनि मोखां नुलायलायनाय जाबायनो बे समाव बेनि मोखां बेखौ सिनायलायनो हानाय जाबाय बे ओंखारनायनि उनावसो बे फैनायनि उनाव मोनसिंसिं बोरायखौ इहिउ दौरि आरो गथि दौदिनिया बरायना लांनानै नैबादि खेराइसालिनि सेराव गाम्बारि खामफ्लायाव बेखौ फज'ना होबाय मोजाङै बरायना लांनानै फज'ना लांनायनि उनाव बे माखासे रायजो राजाफोरखौ बुंनो हमबाय जे जों बयबो गोजोन जादो फिसाफोर बयबो खौसे जा बयबो थांनानै थानांगोन जों मानसि हिसाबै थांनानै थानांगोन आरो बे थांना थानो थाखायनो नोंसोर मोनसे माखासे नियम निथि आसार खान्थिफोरखौ फालिनो नांगोन अब्लासो जोङो मानसि महरै थांना थानो हागोन बेबायदि माखासे खोथा बुंनायनि उनाव माखासे गोरों गोराफ्रा बुंनाय मथे
बेबायदिनो मागो दाननि नैथि मंगलबार आरो नेक्स्ट बोसोरनि मागो दाननि नैथि मंगलबार बेबायदि फैनानै 12 बोसोर लायनो मोनसिसिं बोराया सनानि जाख्लाजों ओंखारबोनानै गाम्बारि खामफ्लायाव जनानै बेबायदि रायजो राजाफोरखौ लाजोबनानै जोंनि धोरोमनि नियम निति धोरोमनि आसार खान्थि जोंनि फुजा फोरबो जोंनि नैबे हाबा सादु खुंनाय गोथै गारनायनि नियम नितिफोरखौ बे लायनो फोरोंजोबलांदों आरो बे साना जादोंमोन मागो दाननि नैथि मंगलबार सानखालि सोरांसै समाव आरो बै साननि थाखायनो दिनै मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ दुलाराय बाथौ गौथुमा गोथार सान महरै जोङो लाखिदों गनायदों आरो बेखौनो दुलाराय बाथौ गौथुमाबो बेखौनो गनायदों आरो बेखौ गनायनानैनो जों बे सानानो जाबाय दिनै जाबाय मागो दाननि नैथि मंगलबार थामहिनबा बाथौ धोरोमनि मोनसे गोथार सान बे गोथार सानाव जों बयबो अनलायनो नांगोन जों बयनिबो गोसोआ गोथारै थानांगोन गोसो गोथारै जोङो इसोरखौ खुलुमनो नांगोन इसोरनि खाथियाव जों जेब्लाबो बोर बिनो हानांगोन बोर बिनो हायोब्ला जों जेब्लाबो जोंनि जिउआव माबा नङा माबा मोनसेब्लाबो लाब जागोन होनना जों आसा खालामनो हायो।